बयनिबो गिबिसिनथाराव दानो जोंनि बे न'खराव सफैनो हानाय साफ्रोम सार नोंथांमोनखौ आं हामबाय होनो आरो गिबिसिनथाराव आंनि फिसालानि IIT फरायनायाव हाग्रामा महिलारि सारा आंनो बे अनसुंथाइखौ हरनायनि थाखाय आं सारखौ जोबोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होननाय थाबाय। फिसालाया IIT फरायदों, IIT गुवाहाटीआव। बेनिखायनो आं बेयाव सफैनो हानाय साफ्रोम सारमोनखौबो हामबाय होनो आरो हाग्रामा महिलारि सारखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होननाय थाबाय। बयनिबो गिबिसिनथाराव दानो जोंनि बे न'खराव सफैनो हानाय साफ्रोम सार नोंथांमोनखौ आं हामबाय होनो आरो गिबिसिनथाराव आंनि फिसालानि IIT फरायनायाव हाग्रामा महिलारि सारा आंनो बे अनसुंथाइखौ हरनायनि थाखाय आं सारखौ जोबोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होननाय थाबाय। फिसालाया IIT फरायदों, IIT गुवाहाटीआव। बेनिखायनो आं बेयाव सफैनो हानाय साफ्रोम सारमोनखौबो हामबाय होनो आरो हाग्रामा महिलारि सारखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होननाय थाबाय। बयनिबो गिबिसिनथाराव दानो जोंनि बे न'खराव सफैनो हानाय साफ्रोम सार नोंथांमोनखौ आं हामबाय होनो आरो गिबिसिनथाराव आंनि फिसालानि IIT फरायनायाव हाग्रामा महिलारि सारा आंनो बे अनसुंथाइखौ हरनायनि थाखाय आं सारखौ जोबोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होननाय थाबाय। फिसालाया IIT फरायदों, IIT गुवाहाटीआव। बेनिखायनो आं बेयाव सफैनो हानाय साफ्रोम सारमोनखौबो हामबाय होनो आरो हाग्रामा महिलारि सारखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होननाय थाबाय। बयनिबो गिबिसिनथाराव दानो जोंनि बे न'खराव सफैनो हानाय साफ्रोम सार नोंथांमोनखौ आं हामबाय होनो आरो गिबिसिनथाराव आंनि फिसालानि IIT फरायनायाव हाग्रामा महिलारि सारा आंनो बे अनसुंथाइखौ हरनायनि थाखाय आं सारखौ जोबोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होननाय थाबाय। फिसालाया IIT फरायदों, IIT गुवाहाटीआव। बेनिखायनो आं बेयाव सफैनो हानाय साफ्रोम सारमोनखौबो हामबाय होनो आरो हाग्रामा महिलारि सारखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होननाय थाबाय।